खुलुमबाय गासैनिसिमबो आं बे भिडिअसखौ लाबोनायानो जाहैबाय कुसाल बर' आरो हवगwn बर' होननायनि खबरा दिनैसिम जेबोआनो गैया। स' आं बिनि थाखाय भिडिअसखौ लाबोफिननाय जाबाय। मानो होनोब्ला आंनि न'खरनि नङाब्लाबो जोंनि बर' मानसि नङा होमबा जोबोद गोसोआव दुखु मोनदों। सानैमानि न'खरसेनिफ्रायनो गावसिनि जाथि बंसनिफ्रायनो गोमानाय हिसाबै आंबो गोबां दुखु मोनदों। स' बिथांमोना जुदि मबाइल गैलाब्ला बा सोरजोंबा खावजाबायब्ला सिखावफोरजों ना बिथांमोना दाहालागै न'आव फन हरनो नांगौमोन, खबर लानो नांगौमोन। थ' बिथांमोना मा जाखो, माब्रै बेबायदि सिरियै गोमालांखो जोबोद दुखु मोनदों। दिनैसिमहालागै खबर गैया आरो अलरेडि FIR खौ होनाय जाबाय बे जाय लांग्रा मुस्लिम ना बेखौहाय। बेनिफ्राय पुलिसा बुंनाय मथेब्ला दिनैहाय लकेसन नायगोन। दा लकेसन नायनानै मा प्रुफ मोनो बेखौ नोंथांमोननो आङो उनावहाय भिडिअसखौ लाबोफिनगोन। बिनिफ्राय जाहोना जाहैबाय जोंनि बर'फोरा मुस्लिमफोरखौ फोथायनाय एबा गुबुन जाथिखौ फोथायनायफोरखौ एकदमबारे स्टप खालामनांगौ। जेरै आङो मोनसे हिस्ट'रि खोन्थानो सानो, नोंथांमोना रियेल हिस्ट'रि नोंथांमोना खोनासं। जेब्ला ढेकियाजुलियावहाय सासे मुस्लिम दङमोन, बे मुस्लिमानो बयजोंबो सिनायजानाय जोंनि ढेकियाजुलियावहाय, आरो बेहा न'आ ढेकियाजुलि टाउनावमोन आरो लोगोसे बेहा फेमिलि दङमोन। आरो बेखौ जोंनि ढेकियाजुलि साहा बे आनसलिकआवहाय एक्सुअलि रायजो राजाफोरा रावबो बिदि जानला मोनला मुस्लिम एबा गुबुन हारिनि मानसिफोरखौ सोआमोन आरोना सिगाङावहाय जेब्ला आफादनि मानसिफोर दङमोन। बाट बियो बै समनिफ्रायनो गोबां समनिफ्रायनो बेखौ फोथायबोदोंमोन जोंनि बर'फोरा सासे मुस्लिमखौ ढेकियाजुलिनि, आरो बियो माखासे गोबां बर'नि रावफोरखौबो रोङोमोन, बुजियोमोन आरोना। बेनिफ्राय मा खालामखो सानसेखालि मुस्लिम आरो बर'फोरनि दावराव जादोंमोन। मुस्लिम आरो बर'फोरनि गेजेराव गोबां दावहा जादोंमोन, दावराव दावसि जादोंमोन दै। बे टाइमावहाय बांगाल दावराव जादोंमोन। बांगाल दावराव जानाय समावहाय ढेकियाजुलिनि माखासे स्टुडेन्टसफोरा गोबां खस्थ' मोन्दोंमोन। एग्जाम लिरनो थांनाय टाइमावहाय गोबां खस्थ' मोन्दोंमोन आरोना ढेकियाजुलियावहाय, ढेकियाजुलि टाउनाव एग्जाम हैग्रा स्टुडेन्टसफोरा। अब्ला बे टाइमावहाय बिथाङा बे मुस्लिमा बे ढेकियाजुलिनि मुस्लिमा बे टाइमावहा जोंनि बर' स्टुडेन्टसफोरखौ गोबां बासायदों। बे बांगाल बर' दावराव जानाय टाइमावहाय बे मुस्लिमानो जोंनि बर'फोरखौ स्टुडेन्टसफोरखौ माने गावनि बाइकआव दिखो ओरैजाय बारहोहरदों आरोना जोंनि बर' जायगाथिंजाय। ओमफ्राय गोबां मदद होदों। बिनि जुनै बियो जोंनि बर'फोरा बेखौ बिराद फोथायोमोन आरो फोथायजादोंमोन, आरो बेबो माखासे मोजां खामानि मावना होलांदोंमोन। बाट आं जोबथारनायाव बुंगोन बियो मा खालामलांखो दे। आङो बेखौ फार्स्ट टाइमनिखौल' आङो खोन्थालांगासिनो। ओरैबायदि मोजां खामानि मावना होदोंमोन बिथाङा, मोसौ बोरमा बेफोरखौहाय लाबो बियो जोंनि बर' हिन्जावफोरनो आदि होदोंमोन। आरो ना लाबो बियो ना फुख्रियावहाय बियो आदि लादोंमोन। बयनोबो थिंजाय जाय जेरै बिदों, जाय जेरै नांगौ बेखौहाय बियो एकदम गामि हाबनानै बियो जेरावनो मेरावनो बियो सहाय होदोंमोन आरोना बै टाइमावहाय। बिनिफ्राय गोबां ना फुख्रि बोरमा मोसौ बेबायदिनो आदि होदोंमोन, आरो गोबां बायदि रोखोमनि बियो माने माबा खालामदोंमोन आरोना, गावखौ फोथायथों होननानै बिराद सहाय होदोंमोन बै टाइमाव। ओमफ्राय दा बियो बयजोंबो सिनायजायो। बेखौ बे जोंनि ढेकियाजुलि ओनसोलाव बर'फोरा जिमान दं रावबो सिनायि गैया। ओमफ्राय दा बेखौहाय जेरावबो थां बयबो मोजां रायज्लायो, ओमफ्राय एकदम बयबो सापर्ट खालामो, बयजोंबो सिनायजायो ना। ओरैबायदि मोजां मानसि जाबायमोन आरोना जोंनि नुनायाव आरोना बे बांगाला। ओमफ्राय दा बेबा मा पलिसि लानानै जोंनि बर'फोरनि गेजेराव हाबफैनानै जोंनि बर'फोरखौ मदद होफैदों बेखौथ' जोंनि बर'फोरा रावबो मिथिया। खिन्थु मोजां ना मोजां ओरैबायदि बयजोंबो खुला मानसिमोन आरो। ओमफ्राय दा जोबथारनायाव मा खालामदों बियो, जोबथारनायावहाय बियो गावनि न' बां हा हु ढेकियाजुलियाव थानाय गासैखौबो मालाय स्रोद फानखुमा जोब्बाय। बिनिफ्राय ढेकियाजुलियाव जिमाननिखि आदि होनाय दं बेखौबो लासै बियो बुथुमजोबखाबाय। आदि मोननो गोनांफोरखौ बुथुमजोबनानै बे जोबथारनायाव जोंनि गामिनिनो जोंनि आफादाव हाबनाय सासे बर' सेंग्रा, ओरैबायदि मोजां आफादनि मानसि, बयखौबो अनग्रा बयखौबो सहाय होग्रा बे सासे बर' सेंग्रा आफादनि मानसि। बेखौ मा खालामलांदों बियो, माखासे भिक्ट'रिया सिंनि बाथ्राफोर दङ बेखौ फोरमायनो गोसो गैया, मानो होनोब्ला इसु फैयो भिडिअसफोरावहाय। बाट मोनसेल' आङो बेखौहाय शेयार खालामनो सानो, जोंनि आफादाव हाबनाय सासे बर' सेंग्राखौ बियो पुलिसफोरजों लोगो जानानै बियो फानबाय। बेसेग्राब दुखुनांथाव
बर' जायगायाव फैनानै बयनोबो मदद होनानै बर' जायगायाव जानानै बर' जायगानि गासै मानसिफोरजों सिनायजानानै बियो जोंनि आफादनि सासे बर' लाइमोन जोंनि गामिनि जोंनि न' खाथिनि बेखौ बियो पुलिसफोरनो फाननानै बियो मा खालामखो मोनसे गावसिनि खोथालाय गावसोर लोगो हमलायगोन बेयो भिक्ट'रिया खोथा बेफोरो बाट माने फोरमायजोबनो हाया भिडिअसनि गेजेरजों बाट बिसोरो लोगो हमलायनो होननानै बे आफादनि जोंनि बर' सेंग्रा जोंनि गामिनि नामफोरखौ आं मुंख'थ'लिया बेनिफ्राय माने बे मुस्लिमा सानैजों लोगो हमनो बिसोर माबा मोनसे खोथा दङ आखाइ हमलायनाय एबा माबा मोनसे खोथा दङ बेयावहाय बिसोरो मा होनो बे मुस्लिमा पुलिसफोरखौ लानानै फैबाय ओइदिनखालि गोजां बोथोर जोंनि गामिनि रायजो राजाफोरा गाव गावनि दुब्लियाव मुखुब गोजां बोथोरनि सम आरो बे गोजां बोथोर समावहाय माइ हानाय सम जायो बे समावनो नभेम्बर डिसेम्बर बे टाइमावहा ओरैबायदि दुखुनांथाव खालामबाय बे मुस्लिमा पुलिसफोरखौ लाना फैनानै गासैबो बेंजोबखाबाय मालाय पुलिसफोरा बे जोबोद दुखुनांथाव गासैबो बेंजोबबाय ओमफ्राय माखासे जोंनि बर'फोरा माइ हागासिनो आरो लोगोसे बे जोंना बर' जोहोलाव बेबो थांबाय बेयाव थांनायाव मालाय बेंजोबना दंजोबखायो ओमफ्राय लोगो हमनायनि प्लानाव बे जोंनि बर' जोहोलावखौ गासै मोदोमानो माने मोनसेबो मोदोमानो मोजां गैया माने मा होनबावगोन गावग्लिजोब्बाय आरोना जोबोद दुखुनांथाव नायदो होनबा बेसेबांबा लाखनि फाननानै जोंनि जोबथारनायाव बर' सेंग्राखौ बियो बिदि खालामलांबाय जोंनि आफादनि मानसि आरो बिनि मुसुखा बिनि खाम्फा बेखौबो मोनसे समायना दानानै दोनदोंमोन लामा गुदियाव बेखौबो पुलिसफोरा फैनानै बेबायदि दानो मोना होननानै बुख्रुबनानै गालांदोंमोन ओरैबायदि दुखुनांथाव बेनिखायनो जोंफोरनि गोसोआवसो दङ मानो होनोब्ला जोङो उन्दै समनिफ्रायनो आफादनि मानसिफोरजों लोगो मोननाय गोबां सहाय मोनबाय गोबां सहाय होबोबाय जोंफोरबो आरो बिसोरजों थानो मोनबोबाय बिसोर जोंनि मेगनावनो बिथांमोनखौ बुद्रु बुथारनाय नुबाय गावथारजानाय नुबाय बेनिखायनो गोसोआवसो दंसै बेनिखायनो बिथांमोन बायदि मानसिखौ मुस्लिम बायदि एबा गुबुन जाथि होननायखौ फोथायनोनो नाङा नायदो जोंनि धेकियाजुलि हालामाव जेसेबां बर'फोर दं बे मानसिखौ सिनायोमोन बे मानसियानो जोबथारनायाव बेबायदि खालामनानै बियो बेसेबांबा लाखनि बे जोंनि बर' सेंग्राखौ फाननानै मालाय गावहा खारबाय धेकियाजुलि टाउनाव गैला नायदो बेनिखायनो गुबुन हारिखौ फोथायनो नाङा जोंनि बर'फोरा दे गुबुन हारिखौ फोथायनो जाय आंनि भिडिअसखौ नायदों मुस्लिमफोरा बर' रोङो नोंथांमोनाबो खोनादोंब्ला नोंथांमोनाबो बे रावा रियेल बाथ्रा रियेल हिस्ट्रि गोसोआव ला एबा खोनासंनानै एक्सेप्ट खालामनानै ला बर' गोरों मुस्लिमफोर दङब्लाबो मानो होनोब्ला जोंनि रियेल जानाय जाथायखौ जों माब्लाबाबो बावगारा गोसोआवसो दं जारिमिन जानानै थाबाय जों दुखु मोनो जों बेफोरबायदि खालामजायोब्ला बेनिखायनो जोंनि बर'फ्रा रावबो फोथायनो नाङा बिसोरनि बुंनाय रावफोरखौ सासे सानैया खालामबाय गासैबो खालामजोबगोन बे बाथ्रा नङा बिसोरनि रावानो मिसलिया थगायनायल' बे सासेल' नङा गोबां हिस्ट्रि दं जोंफोरनि गोरबोआव बे बुंफ्रुजोबनो हाया गोबां सम लायो लोगोफोर स' बेनिखायनो जोंनि खुसाल बर' आरो भगबान बर'आ दिनैसिम गावनि गामि खाथिनिनो मुस्लिम बर' सानै खुसाल बर' आरो भगबान बर'खौ लांखारनानै दिनैसिम खबर गैया अब्ला जों माबोरै फोथायनो आरो बिनि न'खरनिफ्राय स्ट्रं रावबो गैया आरो एडुकेटेड मानसि गैयैलाय लोरबांलाय दिनै बेफोरबायदि जाथाया जागासिनो बेनिखायनो साबधान जा लोगोफोर अननानै प्लिज बिथांमोननि रावाव दा गोजाव हिन्जावफोरानो जा हौवाफोरानो जा हौवाफोर बायदिखौनो थगायनानै दिनैसिम खबर गैयाब्ला आरो हिन्जावफोरालाय बेसेबां थगायजायो ओंखायनो फोथायनो नाङा लोगोफोर बिसोरनि रावाव गब'नो नाङा स' निउ आपडेट फैयोब्ला आं नोंथांमोननो फोरमायगोन आंहा जोबोद दुखु जानानै दं दिनैसिमहालागै दासिमबो खबर मोनाखै न'खरनि सानै मानसि गोमानाय दं ना गावनि न'खरनि मानसि गोमायोब्ला बेसेबां हाखार जायो थिग बेबायदिनो आं गुबुननि गोमाजादोंब्लाबो आं गोबां दुखु दं बै समनिफ्रायनो जेब्ला खोनाजेनदों दासिमा गैया सप्तानै जालांबाय माब्रै थानो हानो खें मोनो गोसोआव बिराद दुखु मोनो हब्रा गाबनो लुगैयो सोर खोनानो सोर बुजिनो जायसो जाजादों जायनि न'खराव ना बिसोर मिथिगोन आंनि न'खरनि नङाब्लाबो आं बै न'खरनि जानानै गोसोआ न'खरनि मानसि बायदि जानानै आंनि मैखुना माने गोदौबाय दं आरो माब्ला फैगोन माब्ला खबर मोनगोन दुब बिखादुब मोनो स' लोगोफोरनि आपडेटखौ आं लाबोफिनगोन बियो मोनसे माबा नङा मा होनगोन फोरमायजोबनोनो हाला आङो बुंस'नोनो हाला रावखौनो मोनला आं फैफिनगोन लोगोफोर थाबैनो मा बुंबावनो नोंथांमोनाबो साबधान जानाया मोजां आं बेखौनो बे भिडिअसनि गेजेरजों लाबोदों आरोना